थांखि। आरो गोबाव सम बर' माहारिया खौसे जानो हायैनि थाखाय जोंहा गोबां खहा जाबोदों। दा नैबे समाव जायफ्रा हारिनि बाथ्रा सानो, हारि जौगाजानो लुबैयो, गोजोनखौ लुबैयो, खौसेथिखौ लुबैयो, बे गासैबो दैदेनगिरिफोरखौ आङो UPPL हान्जायाव फैनो थाखाय खावलायगोन। दिनै चन्दन ब्रह्म बिथांनि UPPL हान्जायाव हाबफैनाया जोंनि माहारिनि खौसेथिखौ आरोबाव गोख्रों खालामनायजों लोगोसे UPPL हान्जाखौ माहारि सिबिनाय हाबाफारियाव आरोबाव जोङो गोख्रोंसिनै खामानि मावनो थाखाय थुलुंगा होगोन। आङो चन्दन ब्रह्म बिथांखौ बरायो। बिथाङा रोजा रोजा बिथांनि समर्थकफोरखौ लानानै दिनै जोंनि दोलोआव फैदों। फैबाय थानाय समाव माहारि जौगानाय, ओनसोल जौगानायनि थाखाय जों खौसेयै खामानि मावगोन। आरोबाव आङो गुबुन गुबुन दोलोआव थानाय, गुबुन गुबुन हान्जायाव थानाय, ओरैनो थानाय जाय दैदेनगिरिफोर, जायफोर हारिनि मोजां लुबैयो, बिथांमोनखौबो UPPL दोलोआव फैनानै जयेन जानो आं खावलायो। BPF नि गोख्रों दैदेनगिरि बिथांमोननि थानायाव माबायदि थांनानै थागोन आरो BPF दोलोआ बेवहाय आरो थानाय नंला। नैबे 2024 जि पार्लियामेन्ट इलेक्सन, बेवहायल' नोंथांमोना नांगोलनि सावगारिखौ नुगोन। बिनि उनाव हयथ' आरो नांगोलनि सावगारिखौ नुनाय नङा। बेसेबांसो जौगागोन दिनै? दिनै रोजा अनजिमायाव बिथांमोना फैदों आरो गोबां फैबावगोन। आरो फुङाव आक्रासुनि एक्स प्रेसिडेन्ट अरुण रय बिथाङा 32 बिथांनि बारग' बिबानगिरिफोरखौ लानानै जयेन जादों। आरो गाबोन समफोर बेबायदिनो गुबुन गुबुन हारिनि माखासे गोख्रों माने दैदेनगिरिफ्रा जोंनि हान्जायाव जयेन जाबावगोन। बिथां चन्दना बुंदोंदि खौसेथि आरो जौगानाय आरो मोनफ्रोमबो हारिनि जौगानो थाखाय बिथाङा गोसो गोथार खालामनानै बे समाव हाबनो एबा सोलायनो गोनां जादों। जोंबो बेखौनो लुबैयो जे हारिनि खौसेथि, जौगानाय आरो गोजोनखौ अराय सम लाखिनांगोन आरो बड'फानि जि सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखाय, माहारिनि आद्रा थानाय हाबाफोरखौ मावफुंनो थाखाय जों खौसे जानानै आवगायलांनांगोन। Thank you.